Hi guys, welcome back to my channel. So this जोङो थांदो Laxmi Puja नै जोंहा नाने एकदम रेडी थारानो नै थांनो लुगैजोबबाय आयौ नायसं जोंनिफ्राय जों नायबाय दं आयौ नै बियाव जोंनिफ्राय जों नायबाय दं माने रेडी थारारिया आं थांनो लुगैजोबबाय होननाय बायदि जाथारबाय आरो नै बयया लुगैखादो आरो इयो थांनो ओमफ्राय आंबो बयया एक्साइटेड खा Laxmi Puja नायनो दा नै नानियाबो एकदम होबाय दं नायनाया नै नानिया जि आराम माने बयया थांनो लुगैजोबबाय आरो माला थांगोन होनना सानबाय दं आरो नै आसोला इदि सानबाय दं खोमा इदिबो पस्ट होबाय आरो दा पस्ट होबाय बिबार दांलायनानै बा पस्ट होनाया बेना नै पस्ट होबाय आरो बिबारखौ दांलायनानै एकदम पस्ट होनो नै दा जोङो Laxmi Puja मोनफैबाय जों एसे स्रां-स्राङावनो फैदों नै दा इयाव माने मोनाथ'वाखैनो ओमफ्राय बारा मानसियानो जाथ'वाखैनो इयाव नानिया फुंख्ला लानानै नै बेयाव जों थांसिगोन आरो नै नानिया टाटालायबाय आरो नै दा जोङो मन्दिर खुलुमखांनानै फैखांबाय नै इयाव खिथिक खालामदों आरो माने फट' खालामदों आरो नै फट' सुट खालामदों नै सासेया फुख्ला जानायावनो दङ दा आंखौ पिच्चा खालामबाय दं माने आंखौ पिच्चा खालामबाय थादों नोंसोरो दा जोङो थांनानै इयाव फट' थिखांजानो आरो गाइस जि आराम गावसो सिगांथार आरोना एकदम नै इथि थिखांनो नागिरबाय जोङो नै इथि माने नोजारा दं ओमफ्राय इथिसो होख्लायलांहांदों आरो नै होख्लायलाङो यासो बयया सिगां जों ओमफ्राय थुलिया दामो नालाय जोंनि गामियाव ओमफ्राय इखौबो नायबाय दं आरो नै नायलांसिगोन आरो नै थांबाय दं नै इयाव फैफिनबाय आरो नै इयावबो वाटारफल दंलायो एकदम डिजाइन बानायलायदों आरोना एबार बैथि I love सालबारि लिरनाय दं नै दाबो इसे मोनाहांदो बारा मानसि नंथ'आ आरो दा ओमफ्राय दाबो फट' थिखांनायाव इसे मानसि दं आरो ओमफ्राय मा होनो दा इसे मोनाबानो बयया फेल जागोन इयाव माबा थिखांनोनो हानाय नङा आरो इयाव ओमफ्राय जों दा इयाव थिखांनो थांसिगोन आरो नै इयाव वाटारफला वाव जि मोजांखा नै इयाव मानसिफोरा थिखांबाय दं आरो नै दा जोंबो लाइनाव थानाय बायदि जाबाय आरो नै एकदम सासेया सोरखौबासो नायहरबाय पस्टखौनो होनो रोंला आरिया नायगोमनानै थाबाय मा बुस्थु लाइट दं होननानै इया सासे ओमफ्राय नै बेयाव जोङो रेडि थासिगोन आरो नै मानसि एसे फट' जानानै थांसै आरो जोङो नुबाय सासेया नायनाया वाटारफलखौ नायबाय दं आरो इयो मा बुस्थु इयो होननानै मानसि माखाया एकदम थिखा जाबाय दं आरो इसोरबो स्रां फैदो नालाय दा एसे मोनाहांबाय आरो ओमफ्राय फंफ्लायानो जानायसै ना फंफ्लायानो जानायसै आरो गामाखि सोलायनो नै बेयाव दाबो मोनथ'वाखैना आरो जोंनि बारिखौनो नै गाइस बेयाव जोङो दा नै बेयाव दसे थाथ'नानै जोङो आवगायलांसिगोन आरो नै दाबो सेल्फिखौनो मोनथाराखै जों सेल्फि खालामबो ओमफ्राय नै इयावनो नेबाय थाथ'बाय आरो नै गाइस वाटारफलाबो इनो मानसि माखायानो थिखांना थिखांनोनो हाला नानिखौनो नै गाइस जानानियाबो दद्र फंफ्ला जाबाय थायोहा नायलांबाय दं आरो नै मा थिखांबाय दं होननानै सानबाय दं आरो इसोर ओमफ्राय दा नै जोंनि बारि फैसिगोन आरो गाइस नै जोंनि बारि फैसिगोन नै जोंनि बारि फैखांबाय नै गाइस दा जोङो इयाव होख्लायनोसै फट' थिखांनायानो गाइस बेबो जोंनिफ्राय जों नायथिंबाय दं आरो नै नानिया नै पस्टबो मालाबा नायसं खेंख्रा जालायनानै नै बेयावबो डेक'रेसन होलायना दं आरो नै जि आराम आखाइखौ हरलायनाय नै गाइस बेयाव
ओमफ्राय दा जोङो सेलफि थिखांनानै आवगायलांसै मा मा दङ नायनोसै आरो ओमफ्राय नैयाव सेलफि थिखांबाय दं आरो गाइस नै आंनि जोबबाय नै बिबाराबो माबानि आरो नुक्लियार इयो प्लास्टिक बायदि आरो नै ओमफ्राय दा जोङो आरोबाव थिखांबावगोन आरो बेयाव सियार खेबसे जनानै बानायबाय आरो गाइस बेयाव नायथिंनाय दं मा बुस्थु इयो होननाय बायदि नायथिंबाय दं आरो गाइस दा जों नै आंना फटायाबो माबा हुब्लेट जाबायसो आरो ओमफ्राय नै सिङाव लाइट होना दोनदो आरो एकदम फ्लिं फ्लांनो सबबो कालार रेनबो कालार बायदि आरो गाइस नै इयाव सासेया नानिया जि आराम फंफ्लागोन जाबाय दङ ओजोंनिफ्राय ओजों जोङो इसे फुं माबा बेलासि आंहा फैबाबो नै दाबो फिरानो जोबथ'वाखै ओमफ्राय नोंसोरो जोंनि सालबारिनि फुजाखौ नायनो फैदोंना फैयाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जुदि नोंसोरो नायोबा आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नायफैदो होननानै ओमफ्राय नै जोंहा इयो टाइमखौ माने एकदम हाबां जाबानो सासे हाबखौनो फैजाबाय जायो आरो नै वाटारफलाबो जि मोजां जाखादो आयु फट' थिखांनो बया साफा जाखादो आरो नै गाइस अ माय गड ओमफ्राय दा जोङो बेनिफ्रायथ' फट' थिखांजाबाय ओमफ्राय बेयाव जोङो एसे बेरायनोसै आरो नै गाइस बारा एफा माने बारा गेदेर जायासै आरो एबारना बै खेबसे थांनायाव मेला जादोंमोन ओमफ्राय नोंसोरो नायनानै बोरै मोनखो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जोंनि सालबारिनिखौ ओमफ्राय लक्ष्मी फुजाखौबो माबोरै मोनखो ओमफ्राय नै इयाव आंहा एकदम रायख'थार नालाय आंबो नै इयाव पानिपुरि जाखादानो नै फटायाबो एकदम हुब्लेलायनाय नै गाइस माने एसे फिर जाहांबायनो आरोबाव मोनायाव बांसिन फिर जागोन आरो बेयाव आं जाबाय दं आरो नै वाव नोंसोरो पानिपुरि मोजां मोनोबा आंनि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नैयाव आं जाबखांनानै मा नुबावो नायनोसै आरो आंनि आउटफिटखौ बोरै नुदों नोंसोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नोंसोर मा मा गानदोंमोन बेखौबो खोन्थाहरबानो जाबाय जोंनि सालबारिनि लक्ष्मी फुजाखौ माबायदि मोनखो कमेन्टआवबो खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नैयाव जाबाय थानोसै आरो आङो एकदम आंबो जासुलिथार नालाय 20 थाखानि जाखादों आरो गाइस नै ओमफ्राय दायाव जोङो नै आइसक्रिम जालायबाय आरो मासे जासुलि आयु नोंसोरबो शक जाखागोनहाय नै नानियाबो एकदम आंनिसो संखादो नै बेयाव आइसक्रिम जादों आरो जों अरेन्ज फ्लेभारनि बेयाव 20 रुपिस लादों आरो नै फटायाबो ओरैबायदि जाखादों ना आंनाबो डिजाइना बे आराम सोलाबाय दं बेयाव ओइ साइडथिं ओइ मोनसे सिगांथि दुन्दिया दामबाय दं आरो सुबनांगोन बैथि बेरायहैलायनोसै नै गाइस बेयाव एकदम मोजांथार लाइट जाना दं भाई एबार बारा गेदेर जायासै नै बिथिथ' एख' गैला नानियाबो नायगोरनानै एकदम हेल्थि जालांबाय साना बारानि गाइस दा जोंनियाव 20 थाखानि बायना आरो नै बेयाव ओमफ्राय दा नै थाइगिर गैया सरि फोर दं जोंनि थाखाय बानायबो दं 20 थाखायाव खमथार आरो एकदम फ्लेभार फैखाबाय आरो दाबो बेखौ 20 रुपिसनि आं जाबाय आरो ना गाइस ओमफ्राय बिनि मैगंनि ना
फ्लेभारा जि मोजां फैखादायो एकदम गोखै नारें होदोना फ्लेभारा बया मोजां जादों ओमफ्राय नै जोङो दा आग बारायलांबाय थिनो आङो जाबाय दं आरो एकदम नैबे आङो दा गेलेनो नेबाय दंमोन गेलेनो नेबाय दं आरो आङो गेलेनो नेबाय दं आरो गाइस ओमफ्राय नै सासेया एकदम गावनि मबाइलखौ मोननानै आइनि मिनिना तुलुलुदानो आरोना ओमफ्राय आं बेयावथ' गाखोनो नागिरदोंमोन दा मोनबाय आं गाखोला खोमा आं सानबाय आरो गाखोलाजोब्बाय आरो मानसिया फिरथार बोरैबा गेलेनासो गारबाय आरो दा आं बेयाव गेलेथ'ला आरो ओमफ्राय नानिखौ गाखोनो नागिरबाबो गाखोबाय ओमफ्राय दा जोङो बेयाव बाहेरायाव फैथ'बाय आरो नै बाहेरायाव फैसिगोन ओमफ्राय दसे थानानै जोङो थांसिगोन आरो गाइस आं नोंसोरनो गोसोआव खिथानो थालायबायना आरो बेयावसो गेलेलायो आरो नैयाव जोङो दा थांनो ओंखारबोबायमोन आरो नै खेबसे लास्टआव थांबाय नै सासे माबा हाबफिननोसो नागिरबाय आरो नै गाइस जोङो थांनो ओंखारबाय हया माबा थांफिनबायसो एकदम आग बारायलांबाय एकदम आरामसे गैथारसै आरो हाबफिनबाय जोंहा थांनोनो रेडि हाबहैबायसो ओमफ्राय दा जोङो ससे थालायबाय आरो मा फैयाखै होननाय जाबाय ओमफ्राय बेयाव जों आरो नायसं आवगायलांफिनबाय बिसोरो आङो होनबाय फै थांसै जानानै हया गाबफ्राबाय आरो ओमफ्राय जोङो थांनो रेडि जाबाय जों थांसिगोन आरो दा गाइस नै बेयाव जोङो दा मम' जालायबाय आरो सानैबो जोङो जासुंथारो एकदम नै बेयाव मम' जाबाय आरो सासेयाबो होख्लायथारदों मम'खौ जानाया एकदम ओमफ्राय जि मम'फोर जाबाय जानानै थांसिगोन आरो जोङो ओमफ्राय बेयावनो मम' जाखांबाय आरो सासे एकदम गाव जाखांबानो आब' होननानै लेंहरलायो आरो नैयाव आं जाबाय आरो जोबोद गोथावखामोन मम'आबो सुपखौ होना जाबाय आरो बेनि सासे बुंबाय आरो नायनो बेखौ नायनोसो बोरै नायदों मा होआबो नै एकदम पजिटिभ दं आरो गेलेनो मोजां मोनो आरो बेयो आं जौगादों खावसे ओमफ्राय दा जाखांना जोङो न'आव फिउ मोननोसै आरो ओमफ्राय दा बेखिनियावनो आं फोजोबनोसै ओमफ्राय नोंसोरो जुदि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ मोजाङै नायजोबबानो जाबाय मोनगोन ना मोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नोंसोरनो दा बेखिनिनोमोन दिनैनि भिडिअआ